गिबियाव सालाकाटि ब्लक कमिटि इउपिपिएल राजनितिक हान्जानिफ्राय गिबियाव नोंथांमोननि चेनेलनिसिम रोजा रोजा साबायखर बावग्रोनाय थाबाय। आरो दिनै जोङो गोथार दिनजों लोब्बा लाखिनानै जोङो सालाकाटि ब्लक इउपिपिएल राजनितिक दोलो हिसाबै दिनै जोङो मोनसे माइ हानाय हाबाफारि जोङो आखायाव लादों। आरो जोंनि थांखिया बेनो, जोङो दिनै जोंनि ओनसोलाव कर्म संस्कृतिनि जिनाखि मोनसे गेप जादों, दिनै जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव, जोंनि समाजाव, बिटिसि ओनसोलाव, सारा भारतबर्षआवनो जोङो दिनै कर्म संस्कृति बा वार्क कालचारनि गेजेरजों बेखौनो मोनसे मेसेज बा बार्ता होनो सानो। दिनै जोङो कर्म संस्कृति गैयाबा जोङो मानसि समाजानो थांनानै थानायाव गोबां उसुबिदायाव गोग्लैयो। आरो जोङो बयबो मिथिगौ, वार्क कालचारा मानसिनि थांनानै थानायनि एक नाम्बार। आरो जोङो दिनै बे कर्म संस्कृतिनि गेजेरजोंनो जोङो दिनै गावखौ इस्टाब्लिश खालामनानै लानो हायो। आरो दिनै जोङो बे माइ हानाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि लाइमोन समाज, जोंनि इयुन जोलैखौ जोङो मोनसे बार्ता बा मेसेज होनो सानदों। जोङो सालाकाटि ब्लक इउपिपिएल राजनितिक दोलोनिफ्राय जाहाथे जोंनि ओनसोलाव, जोंनि समाजाव लाइमोन समाजफ्रा कर्म संस्कृतिखौ जड़ित खालामनानै लायो। मानो होनोब्ला जोंनि गेजेराव गोबां समय बा गोबाव समय वार्क कालचाराव जड़ित थानायखौ जों नुनो मोनाखै। दा जोङो दिनै इउपिपिएल राजनितिक दोलोआव थानायनि गेजेरजोंबो जोङो दिनै कर्म संस्कृतिनि गेजेरजों जोंनि लाइमोन समाज आरो जोंनि इयुन जोलैखौ जोङो मोनसे मोजां मोनसे थुलुंगा होनो दिनै जोङो बे खामानिनि गेजेरजों मोनसे बार्ता होनाय बा जोङो होनो आवगायदों। आरो आं बेजों लोगोसे खावलायनो सानो, दिनै जोङो राजनितिकआव थानानै खालि राजनितिकआवल' नांथाबनानै जानाय नङा। जोङो राजनितिक मावनायनि गेजेरजोंबो जोङो समय समय खामानि मावनाय बा गावनि थांनानै थानायावबो खामानि मावनायनि गेजेरजों जोङो गावनि जिनाखि सोलिनाय बेखौ जोङो कर्म संस्कृतिनि गेजेरजों लांनांगोन। आरो दिनै जों बयबो मिथिगौ, कर्मनि गेजेरजोंनो जों थांनानै थानो हायो। आरो जोङो कर्म नङाब्ला जोङो थांनानै थानो हाया। कर्मआनो धर्म। दा बेनिखायनो आङो दिनैनि बे माइ हानाय जिनाखि हाबाफारि सालाकाटि ब्लक इउपिपिएलआ जिनाखि लादों, बेनि गेजेरजों आं बेखौबो खावलायनो सानदों। दा गोनोखोआरि आबादा खुब खम जोंनि ट्राइबेल ओनसोलाव बा बर' एरियायाव। दा बाहाय आं सानो मा सरकारनि बिथिंनिफ्राय एसे बेफोरखौ थिग खालामनानै जोंनो हेफाजाब होनो हायोब्ला, थाखा फैसाफोरखौ बा अनसुंथाइ हरनानै जुदि खालामनो हायोब्ला आं जौगागोन होननानै आं सानो। आरो आबादारिफोरनो बे बिथिङाव आबादारिनो आं बेखौनो बुंनो सानो, माने बेफोरखौ स्किल हिसाबै जुदि मावहैनानै जोंनाव बेबायदि स्किल फोरोंनानै जुदि माबायोबा आबादारिफोरनि थाखाय खुनु उसुबिदा गैया आरोखि, जागोन। जोंनो नांगौ, बेनिफ्राय बे आबादारिफोरनि खामानिया जागोन बादि आं सानो। आरो बे आबादारिनि गेजेराव आं बुंनो सानदों मा, जोंनिया मोनसे 100 पइन्ट्स मोनसे माबा दङ, इउपिपिएलनि सिमां दं 100 पइन्ट्सआव। दा 100 पइन्ट्सआव जोङो दिनै मोनसे आगान सुरबाय। नैबे जोंना करुणा श्रम दान होननानै बुङो बेखौ। बे करुणा श्रम दाननि गेजेरजों जोङो बेखौ हाबाफारिखौ लानाय जादों आरोखि। बेखौ जों बे मोनसे 100 पइन्ट्सनि बिथोराव जों मोनसे मावजेनबाय होननानै जों सानो। आरो भबिष्यतआवबो दहाय आफादगिरि बुंनाय बायदि जोङो बिभिन्न खामानियावबो जों हेफाजाब होगोन। आरो बे गरिब गुन्द्रा न'खरनि मानसिया बे हास्लाबाखै, खामानि मावनो दांनो हायाखै, जेबो हास्लाबाखै, दा बिथांमोननो जोङो श्रम दान होनानै एसे हेफाजाब होफैनो हानायखौनो जोङो गोजोननाय मोनदों। आरो बेखिनि बेसेबां बुरजा जोङो बाहाय दा 1.5 बिगासोखौ जोङो दिनै 1.5-2 बिगा हानानै थांगोन जों दिनै। बिदिनो हाबाय थागोन। आरो नेक्स्ट सोरबाफोर बुङोब्ला जों बेफोरखौबो हाहैबावगोन। आरो साबेसे आबाद दिनैसिम जोङो आवरायजेननायखाय जोङो बेखिनि आबादारिफोरखौ एसे हेफाजाब होनो हादों। आरो नेक्स्टनिफ्रायसो जोङो माबागोन। खारन बे 100 पइन्ट्सनि बिथोराव बे करुणा श्रम दाना दाख्लैसो फोसावदों। जों बेफोरखौ दा गिबि होननानै जों सानना लाबाय। आरो बेखौ रायजो राजाफोर अनसायनाया बेनो, रायजो राजाफ्रा मा अनसायनायो जोंनि थाखाय। जोंथ' श्रम दान होगोन, बिथांमोना जोंखौ निस्सय अनसायगोन दां बिदि मावना होयोब्ला।